Pasti diok. Ada gun basil lagi logot. Dusune. लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो क्लिपखौ नुखाबाय दायो ओरैबायदि बाथ्रा माने बर' सिख्लाखौ जे माने जबरदस्ति खालामनो नागिरदोंमोन प्राइभेट जायगायाव दांनानै बेखौ ओरैबायदि जबरदस्ति खालामनो नागिरदोंमोन बर' सिख्लाखौ माने बर' सिख्ला माने स्कुलनि छात्र आरोना स्कुलनि गथ' जोंहा बर' सिख्ला इनिफ्राय बै लांसुनिया जाहैबाय आसामिस आरोना एसामिस दा बेखौ माने हमबाय आरोना हमनानै लामायाव फिदिंदो माने ओरैबायदि गाज्रि मानसि ओंखारदो दा जेरै जोंनि बर' सिख्लाफोरखौसो बिराद नोजोर होयो गुबुन जाथिफोरा थिग बेबायदिनो आरोना दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना क्लिपआव नुखादो बिनिनो जागोन भिडिअ'आ आङो आपडेट्स लानानै फैलायबाय माने ओरैबायदि आरोना आङो बेयाव थाम्बनेलाव मोनसे होना दोनदोंमोन आरो बमफाङाव खानाय बियो आलदायो बे आपडेटआबो आलदा बेबो ओरैबायदि लासिसिं जानानै माबानाय आरोना बेनिफ्राय नैबे बर' सिख्लानिखौ आं बुंनो नागिरदों आङो मोनसे अलरेडि भिडिअ होदोंमोन बेयाव माने दुखुजों सानैसो सिस्टार मोना बुंहरदो आदा बेबायदिबा स्कुल कलेजाव थांनोनो गिनाय मोननाय जाबाय जोङो होनना बुंदो आरोना भिडिअखौ नुनानै जोबोद साननो गोनां बाथ्रा सिस्टारमोन नोंथांमोना स्कुल कलेजाव थांनायखौ माने गारनो नाङा आरोना बेबायदि गिनानै जोबोद सेबै थांनो गोनां जागोन हारसिं हाला थांनो नाङा लोगोफोरजों एबा गावनि बिमा बिफाखौ एसे लामाफोराव एसे दोनलांनाय बायदि खालाम आरोना स्कुलफोराव माने ओरैबायदि जोंनि बर' सिख्लाखौसो माने गुबुन जाथिफोरा बिराद नोजोर होगासिनो दङ आरोना गावसोरनिखौथ' हायाखै माने जोंनि बर' सिख्लाखौसो दा आङो जोबोद गाज्रि मोनदों बेखौ बै लंपुटखौ माने एसे साजा होनायबा मोजाङानो मोनगौमोन आङो माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेबायदि मानो खालामनांगौ बियो स्कुल कलेजाव थांनाय गथ'फोरखौ माने बरबाद खालामनो नागिरदों आरोना बेबायदिबा जोंनि गोबां सिस्टारमोना स्कुल कलेज थांनो गिनाय होननायानो जागोन आरोना दा जेरै आंनि भिडिअ बुंहरदो आदा आङो स्कुलावनो थांनो गिबाय कलेजावनो थांनो गिबाय बेफोरबायदि जाथायखौ नुनानै होनना बुंदो आरोना दा सिस्टारमोन नोंथांमोना बेफोर भिडिअखौ नायनानै माने जोबोद केयाराव था माने हिम्मतआव था आरोना जे आंखौ सोरबा लांसुनियाफोरा मेगनाव नोजोराव नायबाबो जोङो बेबायदि बिपदाव गोलैया जेन जोङो बेफोरबायदियाव फासायना थाया होननानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै गासैबो बुजिना ला आरोना आङो गिबियावनो नैबे क्लिपखौ होनो सानदों नोंथांमोना क्लिपखौ नायग्रोना ला आरो बेनिफ्राय कमेन्ट खालाम आरोना दा गिबियावनो नैखौ नायग्रोनानै ला Pasti diok. Ada gun basil lagi logot. Dusune. Tumar kau tuh ki? Tumar para. Lama ya, aku sekolah, rep kamu lagi ada sibuk yo. Kasih jadi dia hanggar yo. Doi nanya lama sebentar. Kolesot borba hei solid suka bah hei. Hot. Kumar para Hah? Kumar para Hot guri ase. Mati uta asila nai. Wah, tomar phone dia sana nai. Phone dia sana nai. Hey lamba bunaro. Tomar phone dia sana nai. Tomar phone dia আমি এনে পাবো। কে রে বাবু? Hey, yo michi. Kari. হ্যাঁ, পয়সা লাগে লাগরে কি তোমরা? তোমরা अब्ला नुखाबाय नोंथांमोना माने जोबोद जोंनि बर' सिख्लाखौसो बेबायदि प्राइभेट जायगायाव दांनानै गाज्रि खालामनो नागिरदोंमोन आरोना दा मा बुंबावनो जोंनि जाथिनि मानसिफोरखौसो नागिरना मोननाय बायदि जाबाय बिसोरो माने गुबुन हारिखौ नुला नामा गावसोरनि हारिनिखौबाथ' बिसोरो जेबो खालामनो रोङा जोंनि बर' सिख्लाफोरखौसो खालि नोजोर होनायल' मानायल' बेनिफ्राय थाम्बनेलाव होनाय खानायाबो बेफोरबायदिनो माने मोनसे जाथाय जानानै बेबायदि लासिं खालामनाय आरोना आङो बुंला बियो आदिबासि मानसिया आदिबासि ना कार्बि आरोना बियो नोंथांमोना बुंदोंमोन नालाय बर'फोरनिल' आपडेट्स नाङा बेनिखायनो गुबुन जाथिनिबो आपडेट्स लाना फैदोंमोन बे मोनसे आपडेट्सखौ लाबोनाय जाबाय दोङोमोन बेबो बुनाय माने बिफाङाव खालायलायनाय भिडिअ दङमोन बेखौ होथ'लायला आरोना नोंथांमोना बोरिं मोनदो जानांगौ बेनिखायनो होथ'नाय जानाय नंला दिनैनि आपडेट्सखौ आं बेखौनो लाना फैदों जे माने जोंनि बर' सिख्लाफोरा एसे साबधान थाथों मोजां थाथों माने जोंहा गोबां मेगननि नोजोरा गाज्रि जालांगासिनो दं नालाय गुबुन जाथिफोरा माने बर' सिख्लाफोरखौसो नोजोराव गोलैनाय माबानाय बेफोरबायदि गोबां जागासिनो दोङो जोंनि बर'जों बर'बाथ' माने गोबां एक्सन लाबायमोन दा बर'आ
सोरखौबा गुबुन जाथि सिख्लाखौ नोजोर होनाय बाथ्रायाव गुबुन हारिया जोंनि बर'खौ गारनाय नंलामोन दा ओरैबायदियानो जायो माने सोरखौबा गाज्रि मावनो नागिरबा जोंनि बर' हारिया बेखौ होबथानो थांबा बेखौबो बुथारनासो हरो ओरैबायदि डेन्जार बिसोरो मानसिफोरा मुस्लिम एबा बैफोरो फायराव जाग्राफोरा ओरैबायदि खालामना हरो जोंनिखौ दा जोंथ' बिसोरखौ ना बुनो हादों ना बुथारनो हादों बिसोरनि मानसिफोरखौ जोंनि बर' हारिखौ जे बिसोरो दाग दाग माने देखा देखि बिसोरो गाज्रि मावना देखायदो जोंनि बर' हारिया बिसोरखौ जेबो खालामनो हायाखै दा जोंनि बर' हारिया बिसोरनि सिख्लाफोरखौ माबा मोनसे एदावहैथाव जोंनि बर' सेंग्राफोरखौ माबायदि खालामना हरगोन बिसोरो दोखो दोखो बुनायाथ' बाद बिसोरो जोंनि बर' सेंग्राफोरखौ खोमानानै हरगोन आरोना जोंनि मेगन सिगाङावनो खोमाना हरगोन थिग बेबायदि जायो आरोना दा नोंथांमोना मिथिखायो माने जोंनि बर' सेंग्राफोरा एबा जोंनि सोरबा लाइमोनफोरा कम्पानियाव खामानि मावनो थाङोबा माने माबाफोर जाथाय जानानै ट्रेनफोराव नाख्लाय जाजासिनो आरोना माने जोंनि बर' हारिया बेबायदि गोबां खोनानो मोन्दों जोङो माने बेफोरबायदि बुदलाय खुदलाय सोरबा कम्पानियाव थांनाया गोमाना फैयो सोरबा कम्पानियाव थांनाया बुथारजाना फैयो थिग बेबायदिनो जोङो नुदों आरोना दा जोंनि बर' हारियाथ' बिसोरखौ माने जोंनि बर' हारिखौनो माने जोंनि मेगननि सिगाङावनो माने देखा देखि बर' सिख्लाफोरखौ एदावना देखायदो जों मा खालामनो हादों ना बुनो हादों ना बुथारनो हादों बिसोरखौ जेबोथ' हायाखै थिग बेबायदि जायो आरोना स' बेनोसै लोगोफोर आपडेट्सआ एसे गोलाव जाहैबाय गोलाव माने एसे बुंबाय आरोना नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि मोन्दोंबा आरो मोजां मोनोबा नैबे चेनेलाव नैबे भिडिअ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आङो दिनैनि आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेटआव लोगो